बे समाव दं आं बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरजों नांजाबनाय नैबे गौरां दैसा सेर सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आरो जों मिथिगौ जे सिगाङाव फोसावखानाय बायदियै बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय 100 रावारि खन्थाइ फोरबो थामहिनबा क'क्राझार थुनलाइयारि फोरबो हाबाफारिया दिनै फुंबिलि समनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव फिरफिला उरायहोनाय हाबाफारिया जानानै थांबाय। खुंफुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो खुंफुं आफादनिनो मासिगिरि बिथां सुरत नार्जारि आरो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनिनो आफादगिरि बिथां थरेन बर' बिथाङा। आरो जों नुनो मोन्दों जे बेयाव दिनैनिफ्राय जागायनाय बे 100 रावारि खन्थाइ थुनलाइयारि फोरबो हाबाफारियाव हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय दासिम गोबां थुनलाइगिरि बिथांमोना सफैनो हाबाय। बे समाव जों खुंफुं आफादनिनो मासिगिरि बिथां सुरत नार्जारिनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां थरेन बर'आ दिनैनिफ्राय जागायनाय बे हाबाफारिनि बागै मा फोरमायदों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। जोङो बिटिआरनि चिफ मानगेजेर प्रमद बर'जोंबो जों सावरायदोंमोन जे जोङो जोंनि गेजेराव अननाय आरो गोजोन आबहावा लाबोनो थाखाय जोङो मोनसे फेस्टिभेल खुंनांगौ आरो बे फेस्टिभेलखौ जोङो 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जिथु जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो फालिगोन होननानै खोथा होदोंमोन आरो बे हिसाबैनो बिथांमोनहा बे 14, 15 आरो 16 अक्ट'खौ लादों। आरो दिनै जोङो गोजोननाय मोन्दों जे बिटिआर सरकारा गासैबो बिनि हाबाफारिखौ मोनसे बानजाय आफाद दानानै बिथांमोनहा माने बेखौ खुंनो लाहार फाहार खालामदों। आरो जों सानो जे बे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलनि गेजेरजों जोङो खौसेथि गोजोन लाबोनो हागोन आरो जोंनि गेजेराव जिथुनिखि डिसइउनिटि जोंनि गेजेराव जिथु माने गोरोन्थि सानलायलायनाय बेफोरो हयथ' जोबस्रांगोन होननानै आं सानो। खारन बेवहाय गुबुन गुबुन मानसिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिजों लोगोसे बयबो बेवहाय ज' जानानै माने खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों जोङो लोगो मोनलायनायनि जिथुनिखि खाबु बे खाबुखौ होनाय जादों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय जों बर' थुनलाइ आफादा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिटिआर सरकारखौ जों साबायखर बावो। आरो लोगोसे जोङो बर' थुनलाइ आफादाबो जोंहा 14 नभेम्बर खालि गुबुन गुबुन प्राइमारि आरो जिल्ला आफादफ्राव बेखौ खुंफुंगोन आरो बेवहाय जोङो मिरुआरि हिसाबै जोङो बेवहाय जोबथा 14 नभेम्बरखौ खुंगोन आरो बेवहाय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैनो होनखाबाय आरो लोगोसे जोङो माखासे जोंहा केबिनेट रेंकनि मन्थ्रि बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो जोङो पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारिखौ लिंदों आरो बिथाङाबो बाहागो लागोन। आरो जों सानो जे बे फेस्टिभेला बे माने जिथु क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल जिथु थुनलाइयारि जिथु उत्सब माने फोरबो बेयो मोजाङै मोजां जाफुंसारगोन बेखौनो जों आसा खालामदों। आरो 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ जोङो सन्मान होनानै बै समाव 1950 मायथाइयाव जाय बिथांमोनहा बर' राव थुनलाइनि थाखाय माने जिउ गारलांबाय बिथांमोनखौबो जों गोसोखांगोन आरो बिथांमोननि जाहाथे माने जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थायो आरो बिथांमोननि थुलुंगाया जाहाथे बर' हारिनाव गोलैबाय थायो बेखौनो जों हामलायगोन। आरो बेखिनियानो जोङो 14 नभेम्बर खालि जोबथा बे फोरबोआव आं आसा लाखियो बयबो जोंनि राव थुनलाइ हारिमु सिबियारि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैगोन। मैं अपनी बात तो वैसे मैं अपने भाषण में कहूँगा, जो मैं उद्बोधन दूंगा उसमें कहूँगा, पर मुझे यहाँ आकर के गर्व महसूस हो रहा है कि हमारे भारत के दूर दराज अंचल में इस तरह का एक अंतर्राष्ट्रीय समारोह हो रहा है जिसमें 100 भाषाओं के कवि भाग ले रहे हैं। ये दूर दराज के देशों में संपूर्ण विश्व में इस तरह का संदेश आएगा कि गांधी का देश जो सत्य अहिंसा के पुजारी थे उनके वहाँ से एक इस तरह की आवाज़ जाएगी, शांति और प्रेम के संदेश जाएगा। ये यहाँ के लोग भी रेखांकित करेंगे और पूरी विश्व बरादरी साहित्यकारों की बरादरी वो भी इसको रेखांकित करेगी। और ये सम्मेलन मैं मानता हूँ कि ये सम्मेलन ये अंतर्राष्ट्रीय जो कविता उत्सव है वो लंबे समय तक याद रखा जाएगा। थैंक यू सर। अहिंसा के लिए अंतर्राष्ट्रीय स्तर पर काम कर रहे हैं, मगर ये भारत में पहली बार इस तरह से हो रहा है, तो मुझे खुशी है। यहाँ करके मैं गर्व महसूस बुंनो नागिरनायाथ' जोंना बे फोसावखानाय जोङो बे थुनलाइयारि फोरबोनि गेजेरजों जोंनि गेजेराव आरो बयनिबो गेजेराव
जेन' जोंनाव गोजोननाय आरो मोजां मोनलायनाय फैयो आरो बेखौ मावनो हायो खन्थाइगिरिफोर गोसो गोरबोनिफ्राय जोंनि दुखु दाहाखौ फोरमायनानै बिथांमोनहाबो जोंजों ज' लोगो लाफानाय बेबादि फोरबोआ जोंनाव जाफेराखैमोन दिनै जाबाय दा बेयाव बयबो गोसो होनानै लोगो लालायदों साहित्य सभाबो बेसेबां गोरों गोराफोर दं समाजनि बेफोर आरो आं बेखौ खालायबावो आङो बे फोरबोनिनो चेयारमेन बे हिसाबै बे मिडियानि मानसिफोरखौबो गोसो गोरबोजों आं खावलायो नोंथांमोनहाबो बेवहाय मोजाङै लोगो लानानै हाबाफारिखौ मावनो थाखाय हेफाजाब होयो